ना सारना दासो फैदों नैबेहा बाब नाखौ माथो बेसेबां मोनखोलै बारलिबो मोनदोंब्रा बारलिबो जाहैदों नैबे दाउनिसो ओमफ्राय नैबे ना गोरलै गोरलै दङ दाउनो लाबोदों गाबोन मालाय दाउआ फाननानै जागोन बेखौ ना सारहैदोंमोन लोगोफोर नैबेखौ दाउनो लाबोदोंहाय आङो ना गोरलै गोरलैखौ थ' एरनानै जाथों मालाय नायालाय बोरै नाया नैबे दं आरो देखायनोसै लोगोफोर थारमाने ना सारनायनि आंहा जेबो टारगेट गैयामोन आरोखि आङोथ' हाग्रा एवगासिनोसो दंमोन सिखाफोरखौ लानानै लामा लामा हाग्रा एवगासिनोमोन ओमफ्राय बैयाव खाथिनि लोगोखौ ना सारनाय नुहैबाय नालाय नायनो होननानै थांबाय ओमफ्राय नायनो होननानै थांनाया दाना बिसोर सारखांबायमोन आरो ओमफ्राय खरसेबावखौ सारबावनोसै होननानै ना मोननाय मोनाखै बिसोरखौ खरसेखौ सारबावनोसै होननानै सारबाय नै नुवाखै नायानो राननानैसो बेसेबां दे दसेल'सो सारदों आङो दा सारनानै लाबोबाय नुवाखै थैयाखै बियो थेंगोन नै नैबे मा ना नै लोगोफोर नै बारलि मोनबावलायदोंसो नै बारलि मोनबावलायदोंसो नुबाय गाबोन सारबावगोनसो आरो मबाइल लांफानाय जायासै लोगोफोर ओंखायनो सारनायखौ आङो मोजाङै खेबनो हायासै आंहा ना सारनायनि जेबो टारगेटबो गैखायामोन बिदिनो आङो लामा लामा हाग्रासो एवदोंमोन आरोखि ना बेलासिबाथाय बिदिनो आङो माबा माबि खालामो नालाय हाग्रा एवबाय थानायावनो उनाव ना सारनाय नुहुरनानै सन्देरहैबाय ओमफ्राय बिसोरो हमखांहां जाखाबायमोन आरो ओमफ्राय खरसेबावखौ सारबावनोसै दे होननानै सारबाय मोनानायखाय बिसोर सारनो बाबायमोन ओमफ्राय दे सारनोसै जबा हागोन खोमा होननानै खरसेखौ खुनुरुखुम सारबाय जोङो ओमफ्राय नै मोनालायबाय आरो दा खैथा जाखो दा 6ता साराय 7ता बा 7ता जासिगोन 7ता औ नायदो नै नाया दंबावोमोन लोगोफोरा ओमफ्राय मोनानि थाखायनो जोङो हमस्लाबनो हायासै आरोखि ना थाम्फैयाबो जि अरबाय ओमफ्राय नाया खिन्थु दंमोन बिराद दंबावोमोन बिराद दंबावखायोमोन आरोखि नाया बे मोनानि थाखायनो जों हमस्लाबनो हायासै ना मोना जाबायमोन नालाय ओमफ्राय गाबोन थांगोन ओमफ्राय दा ना सारनायनि अबस्थाखौ नायदो नै दुगैनोसैलाय आङो दुगैदो दुगैनोसै लेथ्रा जाजोब्बाय नुवाखै 4:30निफ्रायनो न'आव गैया फार्स्टआव हाग्रा एवबाय उनाव ना सारफैबाय नाखौ नानिया सायथोंसै आं दुगैनोसै नङाबाथाय सेस जागोन आङो अबस्था गाज्रि जाजोब्बाय आंना नाया सोर लाबोनाय दे बे नाखौ नाया एफा गिदिर दहाय मेथाइ जानानै गिसिसो नै जाबाय नाया मेथाइ जाना गिदिर जाबाय मेथाइ जानायसै मेथाइखौ जानानै गिदिर जाबाय नाया नोंहा नुवाखैनो आं ना लायनायखौ थांनोनो मोनाखै नोंस्रा बारलि नङाबा माथो आंबो मिथियामोन दाना आं सारदों नालाय बिदिनो गुफुर गोलाव फैबाय आरो आंबो आयौ माबा ना फैबायहाय आब' गुफुर गोलावनो बेहा थेंगोनानो दां बिदिनो न'आहाय माबा मोनसे गुफुर गोलावथारनो इसिबां गोलावबाय आयौ बारलिनो दां होनबाय ओमफ्राय उनाव जिबौ नङा नुखाथारनाय ओमफ्राय उनाव माबा मारबाय आरो हमनो मोनमारबाय आरो बारलि मोनदों नै बेबो नै गासैबो ना बाबा आयै दे जाबाय दे गलांबाय नै हानहरजोबदो हानगोन नाखौ हानहरजोबलाय मादै गिदिरा बेलाव नास्रायबो दंमोन रानबाय हानहरला जोसाना ना भाजाखौ जानो लुबैथारबायना नै ना हमनानै लाबोनायानो ओरै ओइ बारलिया खामबायलै लामजायसैना आङो खामबाय नै खामजोब्बाय जासिगोनदां